Hello friends, barabai channel opin konche bau da sakala nongthangmona boibo mojangai dong. Da finally BTC Day-1 forest physical test a jagaibai. Da beयाव मा नायदों आरो मा लांनो मोनगोन मोना तो बिनि सायाव डिटेल्स को लाबोदों बेखायनो भिडिअ को नायजोब हानायसेबां आरो लोगोसे हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो आपकामिं जिनिखि फिजिकल टेस्ट होनो फैगोन नोंथांमोना मा लाबोनांगौ A to Z नोंथांमोना बे भिडिअआव मोननो हागोन आरो लोगोसे रिजाल्ट होनोबा बे मान्थआवनो नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोननि साख्रि बेनो जाबाय BTC जा ग्रेड 3 जा ग्रेड 4 जा टेट जा नोंथांमोना जुलाइ मान्थआव गासैबो साख्रिखौ मोननो थांगासिनो दङ दा डे 1 आव जाबाय उदालगुरिया बयसा जाबाय बेनिफ्राय हिनजावफोरा गासैबो अल डिस्ट्रिक्टआ जादों दा बेयाव मा नायदों मा नाया जों बेयाव ससे भिडिअ क्लिप दिन्थिगोन जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायो दा बे जाबाय 5टा बाजियाव फुंनि 5टायाव रिपर्टिं टाइमाव फैनांदों लाइनाव आरो बे बयसा गासैबो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गासै अलमोस्ट 500 नि खाथियाव दङ ओमफ्राय हिनजावफोरा अल BTR डिस्ट्रिक्ट अल BTC गासैबो खनसेनो दिनै जमा जादों हिनजावफोरानो दा बेनो जाबाय लेफ्ट साइडजोंहाय हिनजावफोरखौहाय लाइन थागोन ओमफ्राय तो नोंथांमोना Day 7 APPN केम्पआ बेयाव हाबनांगोन अके स' एन्ट्रि पइन्टआ बेनो आरो बावहाय मा डकुमेन्ट्स नायदों होनोबा फार्स्टआव नोंथांमोननि एडमिट अरिजिनेला बेखौ गांनै लाबोनांगोन बेनिफ्राय आइडि प्रुफ आधार कार्ड भटार कार्ड एनि वान एक्सेप्ट जागोन ओमफ्राय आधार कार्डखौबो नोंथांमोना माने आइडिखौहाय जेरक्स कपि खालामनांगोन एडमिटआव गांनै फट'कपिस सिथाबनानै लाबोनांगोन गासैबो डकुमेन्ट्सखौ नांलायाखै एडमिटखौल' नायदों जुदि लायोबा मोजां बेगाव दोननो हागोन नाथाय मोनसे बाथ्रा जेब्ला फिजिकल टेस्टआ स्टार्ट जागोन ना अब्लाथाय जेबो दैबो लानो मोना मबाइल लानो मोना वाट्स गाननो मोना जेबो गाननो मोना खालि नोंथांमोना डाइरेक्ट थाबायोना खारो 26 km हौवाफोरा आरो हिनजावफ्रा 16 km पर आवार्सआव सेम डाइरेक्सन मोनसे लामाजोंनो थांनानै नोंथांमोना होनो हागोन आरो इन्टारभिउखौ बे केम्पनि फार्स्ट एन्ट्रि गेटआव जास्ट एडमिट आरो आइडिखौ नायगोन ओमफ्राय गासैबो अके बाथाय नोंखौ एलाउ खालामनानै मोनसे ग्राउन्ड दङ बे ग्राउन्डआवहाय मा खालामगोन बेनो जाबाय हाइटखौ नायगोन चेस्टखौ नायगोन आरो अके दा मेडिकेल टेस्टखौ नायदों नायाखै बे उननि बाथ्रा आं नेक्स्ट भिडिअ खोन्थागोन बाट नोंथांमोननो बेखिनिखौ होग्रोबाय ओमफ्राय स' मोनसे ओरैबायदि जायगा हिनजावफ्रा सेम लामाजोंनो हौवाफोराबो सेम लामाजों थांनांगोन आरो दे देन फार्स्टआव हिनजावफोरनि 8 किल'मिटार जायोबा मोनसे फरेस्ट केम्प मोनगोन बे फरेस्ट केम्पआव हाबनानै नोंथांमोना रिटार्न जानांगोन आरो अके नाथाय हौवाफोरा बे फरेस्ट केम्पखौ बारनानै सबसे लास्टआव सयबारि होननायाव मोनसे केम्प दङ बेयाव थांना फैनांगोन माने रिटार्न जाना फैनांगोन आरो ओमफ्राय उल्टा बेक जानानै डाइरेक्ट नैबे आसाम पुलिस केम्पआ बाव हाबफैनांगोन ओमफ्राय मोनसे बाथ्रा गासैबो माने लामायाव CC केमेरा दङ 1 किल'मिटारजों खनसे दान्दायाव CC केमेरा दङ बेनिफ्राय लामा फरेस्टनि मानसि थादों सोरबा एनजिअनि थानो हागौ जेबो माने 2 नाम्बारि खालामनो हानाय नङा आरो अके गोबां स्ट्रिक्ट खालामदों दा बेनो दिनै ससे भिडिअ एन्ड नेक्स्टआव नोंथांमोना लोगो मोनगोन A to Z डिटेल्सखौ मोनबावगोन नेक्स्ट भिडिअ